हाय लोगोफोर, आं जाबाय बिबारी। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर। थेंक इउ। आया टुनटुलखौ नायबाय थानो होनाया आं आरो उन्दुनो ओंखारनायखाय दसे उन्दुफ्लांबाय। थांसै र'। ओंखामखौसो उखैनाय रखम मोनबायलै। आयाथ' दासो ओंखाम संदों। जोंसि बाजैयालाय अबावथो थांखो? बिथ' दहाय फुङावबो ओंखाम जायाखै। खम उखैदों बियो। जानांगौ, बेनिखायनोथ' जोंसि रखम जायोखायनोथ'। बेनिखायनोथ' जोंसि नाम दोनजादों साला। अबाव थांनायलाय जोंसि बाजै? खिनो थांदोंमोन आङो। नोंसानि लेट्रिना मा एसेबां गाज्रि बाला? जा मुगैनाय मोनखादोंमोन आङो। जा रखम मोनामखादों आयौ। गोबानोसो ओंखारलायलांदोंमोन आंखौ। हा मोजांबाबो गाज्रिबाबो मोनामनायबाबो मोनामिबाबो नोंनि हौवानिनो फायखाना आरो बेलाय। नोंहा बे फायखानायावनो सानफ्रामबो खिबाय थानो मोनसिगोन। एख'नि आंनि हौवा नङा बियो, मोनथिबाय? आङो नोंसा आदाखौ मालाबाबो गनायना लानो हानाय नङा। आंलाय बेफोरखौलाय मा मोनथिगौ? नोंसोरहालाय होमबालाय गोसो मिलायाबालाय मानोथ' गोसथोलायनायमोन? आङो नोंसा आदाखौ मालाबाबो गोसथोखायामोन। नोंसा आदायासो आंखौ ब्रा ब्रा जबरदस्ति गोसथोदोंमोन, मोनथिबाय? सना माइनाव, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो, आं नोंखौ जोबोद गोसथोयो, नों आंदो हाबा जागोन ना मायबा मायबि बुंसोयोमोन। आरो नोङो जुदि आंखौ गोसथोआबा आं सुइसाइड खालामगोन मायबा मायबि बिदि बुंसोयोमोन। बेनिखायसो आं बेखौ गोसथोनांगौ जादों। नोंसा आदाखौ आङो थैजानो गिनासो गोसथोफ्लादोंमोन, मोनथिबाय? आं बिखौ गोसथोमाराथ'। बिदिसो नङा खोना? मा नङा खोना बेलाय? नंलाय आरो नोंसा आदानाव सोंनो हाया? सोङा आङो। जिखिजाया नोंखौ आदाया लाबोबायानो आरो हाबायानो जासिगोन साननैनि उनाव। बेखौनो सोंला सोंलु खालामबाय थागोन दे। थौ, आंनि टुनटुला अमा फिसा जानो नागिरदों। थौ नायहैनि। नायहैया मा मोनामब्रुनो नेखार बाखारनो खम अमा खि मोनामगोन बे। जोंसि बाजै दानिनिफ्रायनो अमा खि मोनामजानो प्रेक्टिस खालायखादोब्रा। मानि जाहोनाव प्रेक्टिस खालायनांगौ आंलाय नेखार बाखारनो? साननैसोनि उनाव नोंबो आदारानो होनांसिगोन। मायो मा होनदों नोङो? आं अमा आदार होनो जोंसिया? दरखारनाय बालर। बिदि बुंब्लानो जागोन नामा? मानो जाया? नोंसानि अमा आं मा दरखार नांदों बे आदार होनो? नोङो बिदि बुंब्लानोखि जागोन नामा जोंसि बाजै? नोंनिबो न' जासिगोन। जोंहा आदाया हाबा खालामनाय लोगो लोगो नोङो जोंहानिनो जासिगोन, मोनथिबाय? नोङो गावखौनो सिख्ला गोरलै सानबाय थाब्ला जागोन नामा? बिहामजोसो जासिगोन नोङो, बिहामजो। गासिबो खामानिखौनो नोंनो संफालना परेंगा, मोनथिबाय? बिहामजो जाबानोखि गासिबो खामानिखौनो संफालनि पारेगा नामा? बिहामजो जाबाय नालाय आंबो देनाङो बिहामजो जाबा आंबो संफालना पारेगा आरो नोंल' नङा। नोंजों रायज्लायबाय थानानै टुनटुलखौसो नायनो बावबायलै आङो। न'सो मोनसे खामानि मावखाया आङो। बिहामजोसो जागोन आङो, रुवाथिथ' नङाना। मा आंखौ लाबोनायनिफ्रायनो बिसोरो आंखौ लाखिना दोननाय रुवाथि सानना लाबायानो ना मायोलै? टुनटुलु, आङो एसे सम गैयावनो नोङो फिसा आमदानि दिहुनना दोनबाय। साबास टुनटुलु बिनानाव, साबास। बुजि मोनदों आङो। नोङो ओंखाम उखैदों न'? माबा आधार उखैदों न' नोङो टुनटुलु? लायनि र'। ओमफ्राय आइखौ लिंनि र'। आइया मोनथिनायनि थाखाय आंखौ नेबाय थानो होदोंमोन, ओमफ्राय आंसो बानानै एसे उन्दुहैदोंमोन। ओमफ्राय खैथा साननि र'? मासे, मानै, माथाम, माब्रै, माबा, सय, सात। सातथामानि। मासेयाव जुदि आङो 30,000 खरि मोनो, आं धोनि जालायगोनलै। आफाया मबाइल गंनै गंथाम मोनलायगोन आं बारलि। ओमफ्राय फाखा सिख्राबो मानै जालायदों दुसन। बै फाखा सिख्रा मानैखौ आं जरासेयाव 50,000 खरि मोनगोन खोमा, माने 1 लाख।
आंहा आपेल मबाइल मोनसिगोन ओइ अला अला जनामा आंलाय सिख्ला गेदेर आङो सिख्ला गेदेर जायाखै टुनटुलुआसो आंनिसायबो गेदेर जाबाय रङा फिसा सातथा मानि दिहुनबाय आइनो खिन्थाहैनोसैलै माबार टुनटुलुआ सातथा फिसा दिहुननायनि आइया आंनो दिनै दाउ हायथुखौ जाहोथारनांगोन रगरा एसेबां मोजां खुसिनि दिन नङाबा दाउ लान्सिखौनो हख्लायनो होगोन आङो दाउ लान्सि मासे दङ रगरा जानांगौ थिगसे जानांगौ माला मा जायो मा जाया माला फैयो थाङो जेबो फात्ता गैखाया ओरैनो बा आरो आजिखालिथ' बोथोरखौ जेबो गेरेन्टि होनो हाया जादों जा रखम बारहुंखा इसोर माने थैनोबो हानाय जेबो गेरेन्टियानो गैया बेनिखायनो जाना लानांगौ थैनि सिगांनो थिगसे जाना लानांगौ बाबु बेसेबा गोबाव जिरायना थाबाय माथो जोंफोर दिनै न'आवबो आरो जेबो खामानि गैथ'वाना बेनिखायनो जिरायथ'दों आंबो दानो थांथ'वा दे दसे जिरायबावनि बारबो बारसोदों नालाय जिरायना थानो बेसेबा मोजां जादों नै नानिया गांसो जानो गारि माबा नायदाबायसो थाबायलै बिनियाथाय आरो बिदिनो आरो गांसोखौनो जानो नागिरा औहाय मानोबा बेनिखायनो देरनोनो रोङाखै लाफाथियाबोसो माथो अबाव थांनो नागिरदों थाङाहाय बरावबो बै लामा खिनियाव जिरायनो होननानै फैदोंमोन आङो बै गुन्दासा सनसबिदा फैनानै आरामसे आं जनायखौ फंग खालायना होबाय बे सनसबिद सिखावा सिखाव सिखावथ' जोंहानि नानिखौ खावदोंमोन बियो आरो दाखालिबो हराव खावनो फैदोंमोन बोरमाखौ बिबारियाबो हारसिंखाय मा नंमारगोना नंमाराहाय बिबारि नंलाया लाफाथियाबो नंगौ दाखालि रावबो गैयैखाय चान्स मोननायखाय फैदोंमोन आरो बोरमाखौ खावनो आं हारसिंखाय बा बोरमाखौ बियो लांथारगोन आरो एकदम आंनि आखाइनिफ्रायनो सिना लांनो नागिरदोंमोन ओमफ्राय थिलुआ मोनफैनायखायसो बेखौ खर' माथायावना ओरैबायदि गोसा गोसा बुखादोंना पुरा गाबै गाबै थांखादो एसेबां गाज्रिखा बियो हामानोथ' मा गाख्रबखिया नोङो थिगसे बुहोनांगौमोन मानसिखौ आं जानांगौमोन नोंनि जायगायाव मानसिफोरजों ओरैबायदि बुजाहोगौमोन आङो आरो सारा बायग्लिजोबनाय बायदि बुनोगौमोन आङो खेबसे खिनिखौ रेहाय होबाय आरो लाफाथियाबो नङाबाथ' बियो थैथारगौमोन ना आङो गाख्रबा गाख्रबनो हागौमोन ओमफ्राय आङो बिनि मोजांनि थाखायसो आं गाख्रबासै माने गाख्रबबाथ' बिखौ नुबाथ' पुरा बुथारखागौमोन मानसिफोरा गामिनि होननानै खेबसे रेहाय होबाय आरो आंनिबा बेफोरबायदि गुन्दा सिखाव मानसिफोरखौ रेहायानो होनाङा सिथारना होनांगौमोन बेखौ बुथर सोर बियो नोंसानि आलासि ना मायो जोंहानिनो आलासि माथो साफाथार अबेनि बियो ना गोबोरखि फारानि मायो गोबोरखि फारानि एसेबां साइस गोनां सेंग्रायानो गोबोरखि फारानिसो जाबाय होनबा गुवाहाटियावसो थायोलै गुवाहाटियाव ओइ बुथर आङो नाम्बारखौ नांगौमोनहाय मोनबा पालनि थै बिदि जानला मानला नाम्बार होनो हायालै आङो हे बुथर मानो बिदि खालायो एसे अनद्रा बै सानसेखालिबो आं नोंनियाव नोंसानि बै आलासि सासेनि नाम्बारखौ बिबाय गावगायाव हरदियानो माथो आंनो थै जानला मानला आङो बिदि नाम्बार हरालै आरो सोंदोंमोन आं बिनियाव हरनांगौ ना हरनाङा होननानै डाइरेक्ट हरनाङा होनना बुंखादों आरो बेनिखायनो हरदिया आरो बाथो दे बैनि नाम्बारखौ नांला आंनो बेनि नाम्बारखौसो नांगौ ओइ बुथराबो प्लिज ना अननानै बे सेंग्रानि नाम्बारखौ आंनो हर वाट्सएप नाम्बारखौ आं नोंनो 50 थाखा होगोन मिथाइ जानो बुथर थांसैथ' आयु रुखुरा माथोआबो जा मोजांखा माथो पुरा गोसोआव हाबखाबाय पालनि थौ अब्लालाय ओइ रुथ'नाय बुथरागै मायो मा मायोहाय वाट्सएप नाम्बारखौ आंनो दा हरथारदो खिन्थु सोरनिखौ थै जाम्बालाय इसिग्रानिखौलै जागोन दे सोंनाय नायगोन आङो सोंनाय माने नोङो हरा होनब्लाबो सिरि सिरि लाखुमानानै आंनो हरदे आं नोंनो मिथाइ जानो 50 थाखा फैसा होगोन दे दा न'आव थांनानै नायनोसै ओइ गथ' सोबागोन
नायहैनोसै नोङो हरथारनांगोन आंनो नोङो देलै दे जागोन दे लाफाथि आब' जागोन थुदो थु आयु रुख'रा बे सेंग्राखौ मोनबा आङो बे बुहुमाव जेबोखौनो नांलामोनहाय बुथलानि आलासि सेंग्राया मासे साफा न' मासे साइस गोनां नंमारगौ दे न' लाफाथि आब' मा समायनाखा मानसियानो माबा एसे फरेनार स्टाइलनिसो न' थ' आरो आंनो मोनबा बे सेंग्राखौ नांगौमोनहाय बालनि खालि साफा सेंग्रा नुबानोखि आंनो नांगौमोनहाय नंमारगौ दे सेंग्राया मा साफामार दा लाफाथिया फाग्लिसो जासिगोन खोना नोंसोरो थादोहाय थांसै आङो आंहा न'आव थांनानै रमान्टिक सल' खोनासंहैनोसै दे अब्लालाय थांदो आयु हे भगबान हे इसोर बे सेंग्राया जेन आंखौ गोसो थोदे आंनो नाम्बार होयो दे बे सेंग्राया जुदि आंखौ गोसो थोयोना आङो इसोर नोंनो गय जरासे फाथै जरासे बावगोन हे आफा इसोर बे सेंग्राया जेन आंखौ गोसो थोथारो दे इसोर थंगालिया साफा सेंग्रा नुबानो नांगौ जाखायो आरो सेंग्रायाबो समायनाथारहाय दा लाफाथि आब'आ फाग्लिसो जासिगोन खोना बालनि